बेनि उनाव आं खावलायदों ज्योति प्रभा ब्रह्म बिथांनि जों दोंसे खन्थाइ जों खोनासंगोन। खुलुमबाय, सबको प्रणाम। खन्थाइनि मुङा नोंनि बिखायाव खोरखि दङ दरजा गैया। नोंनि बिखायाव खोरखि दङ दरजा गैया। नोंनि गुरनै बिखायाव दाग गैया। आंनि थाखाय ओंथि गैयै इसारा, सिमा गैयै सिमां मोननो थाङै मोगथां, सिमा गैयै सिमां मोननो थाङै मोगथां, बिखानि खोरखिया फां, बिखानि खोरखिया फां, एन्जरा अरसबाय मोगथां। थेन्थ'राम नेनानै दङ आं नोंनि गुरनै दरखङाव, थेन्थ'राम नेनानै दङ आं नोंनि गुरनै दरखङाव। जेब्ला आं जेव सानस्रियाव आगोर मोनैनि गाबो, अब्ला नों आंनो मोदै हुगारनो फालि गांसे हराखै। आगोर मोनैनि गाबो आं जेब्ला, अब्ला नों आंनो मोदै हुगारनो फालि गांसे हराखै। दा थैनायाव हरबाय बेसेबा गुवार गोदान जि, फावथायनि नंखाय अननाय। थांनानै थानो थाखाय जोबोद उखैदोंमोन आं, थांनानै थानो थाखाय जोबोद उखैदोंमोन आं, नाथाय नों ओंखाम खबसे होआखै, नाथाय नों ओंखाम खबसे होआखै। दा थैनायाव दौदों आरो दौदों आंनि हाथाय अरथेनाय खुगायाव। बेखौ मोनजानानै आं गले गले थैनो गोसो जादों, बेखौ मोनजानानै आं गले गले थैनो गोसो जादों। आंखौ मेहेरग्रा नायहाबग्रायाबो थाइनै मेगननिफ्राय थरथिंनै मोदै गदों। बे मोदैयाव आं फिन गादलिनला, बे मोदैयाव आं फिन गादलिनला। इयुनाव मालायनि ग्लाब ग्लाब मिनिनायाव आं खुगा सिया, इयुनाव मालायनि ग्लाब ग्लाब मिनिनायाव आं खुगा सिया। नोंनि बिखायाव खोरखि दङ दरजा गैया। जेब्ला जौमोनाव गबयो आं, अब्ला नों हाग्रोङाव दिङा जावो। जेब्ला आं जौमोनाव गबयो अब्ला नों हाग्रोङाव दिङा जावो। गोरबोआव गुथाला सौग्राव फैयो, लोरगि गज'आ गिदों जाम्फै बारनो, लोरगि गज'आ गिदों जाम्फै बारनो। नाजादों आं सायखंखौ खारखोमानो, नाजादों आं सायखंखौ खारखोमानो। दरजा गैयै देरायाव गथ' गोरलै गाबदों, बिमाया गोमानाय आहार थाइनैखौ नागिरहैदों। इब आदम रायजो जाजेननायनिफ्रायनो दुखुनि जारिमिन, इब आदम रायजो जाजेननायनिफ्रायनो दुखुनि जारिमिन। नांलाय खमलाय जेन'बा थोरसि लथा दाख्राय दाख्राय, जेन'बा थोरसि लथा दाख्राय दाख्राय। नोंनि बिखायाव खोरखि दङ दरजा गैया। देंखो देरानि खोरखि अमृत आबाद अननायनि। जाख्रिसे बारा गुब सफैदों खोरखियाव, मेंग्लिनाय मेगना थांलाय फैलाय जेन'बा माखु सुरनाय। जाख्रिसे बारा गुब सफैदों खोरखियाव, मेंग्लिनाय मेगना थांलाय फैलाय जेन'बा माखु सुरनाय, जेन'बा माखु सुरनाय। नों दुगैनाय दैसाया थौले नाथाय नङा गुबुंले, नों दुगैनाय दैसाया थौले नाथाय नङा गुबुंले। बिखानि खोरखिजों मानो नाहरो, गोरबोनि दरजाखौ नों खेवनो हास्थायो। जौमोननि खुथ्रु खाथ्रा लामायाव आं सौथुयो, जौमोननि खुथ्रु खाथ्रा लामायाव आं द्रौपदीनि खोमसि सोलेर द्रौपदीनि। बिखा बिलोआव
फामि बिबारा बारनो खोथा होदों बिखा बिलोआव फामि बिबारा बारनो खोथा होदों नोंनि मिनिनायखौ आं नुहुरदों नोंनि मिनिनायखौ आं नुहुरदों सिमां सिख्लाया नागिरदों बिखानि दरजा थांलाय फैलाय दुब्रि गांसोआसो मोनग्लिलायबाय बिखानि खोरखिजों नों नाहर खोमाबाय थांलाय फैलाय दुब्रि गांसोआसो मोनग्लिलायबाय बिखानि खोरखिजों नों नाहर खोमाबाय बिखानि खोरखिजों नों नाहर खोमाबाय गोजोन्थों